जोंनि गासैबो बर' हारिखौ आङो खुलुमनाय जासिबाय आंनि इंटरनेशनल ह्यूमन राइट्स प्रोटेक्शन काउंसिलनि आसाम स्टेटनि चेयारमैन जानानै आङो दिनै जि बावैसो जानानै थांनाय जेनाखि जोंसार मोसाहारिनि न'आवहाय आङो दंफैयो उन्दै गथ'जों लोगोसे दा बेनो जाहैबाय जोङो जेनाखि ह्यूमन राइट्सनिफ्राय फैनायानो बेनो जाहैबाय गासैबो जोंनि जेनाखि ह्यूमन राइट्सनि मोन्थायखौहाय जोङो जोंनि बर'फ्रा लानो गोनां आजि अयनाय जेनाखि दाख्लै जेनाखि जालांबाय सासे उन्दै गथ' 16 दिननि गथ' बिनि बिफाखौ मोनसे इनकाउन्टार नाम लानानै जेनाखि खालामनाय बेखौ सासे जाम्बायाबो मोनथिनो हागौ बे हमजानायनि उनाव बियो थानाव दङमोन बेबो जों इन्सपेक्सन खालामबाय जों डिटेल्स लाबाय बेनिफ्राय बिनि उनावहाय मा खालामैखो गासैबो सरकारनि मानसिफ्रा बेखौहाय मोनसे फुन लानानै मोनसे इनकाउन्टार ULB होननानै बिसोरो बुंदोंमोन नाथाय स्रा सासे जाम्बायाबो बुजिनो हायो जेनाखि थानाव लांजाखानाय आथिं लेंग्रा जाखानाय आरो बिसोरना जेबो अस्त्र गैया बेखौ जों बुजिनो हायो आरो बेनिफ्राय बट मोननै ULB एबा पुलिसबो बेहाय खुनु जखम जायाखै बेखौ मिसा होननानै जों बयबो मिथिखायो आरो बेनिखायनो जों दा सांग्रां जानो गोनां बेनो जाहैबाय एसे बर' हारि जों एखेबारे गोग्गोमै जुदि जोङो सोमाबा बेबायदि बिसोरो खालामबाय थागोन जेरैबायदि खालामदों सिगांबो गोबां खालामबोदों आरो खालामबावलांगोन बेनिखायनो आं दा ह्यूमेन राइट्सनिफ्राय जानानै आं बेखौनो खावलायनो सानदों जाबाय जोंनि गासैबो बर' हारिफोरखौहाय जों ज' जानांगोन बेनिफ्राय नै दा मोनाबिलियाव आङो डाइरेक्ट प्रेसिडेन्टनो आङो ह्यूमेन राइट्सनिफ्राय आङो लेटार लिरगोन CBI जोङो नामायगोन बेनिफ्राय जोंनि गाहायाव जोंनि जाथि हिसाबै होख्राबनांगौ जों होख्राबबाय थानांगोन बे अफिसनि खामानिखौ जों जा हायो जों बेखौ जों खालामगोन बेनिखायनो आं बारा गोलावखौ बुंला जोंनि बर'फ्रा गासैबो बुजिनो गोरोंखा एसेयावनो जों गोबां बुजिनि बेनो आंनि गुसुङै खावलायनाय गासैबो बर' हारिखौहाय जोङो बे जेनाखि उन्दै गथ' 16 दिननि जि जानाय आं बेखौ खावलायनो सानदों जाबाय जोंनि जेनाखि लकेलनि सरकार स्टेटनि सरकार आरो सेन्ट्रेलनि सरकार लाइफ टाइम बे गथ'खौ आरो बे गथ'नि बिमाखौ जेनाखि बिनि बिफायाबो 23 बोसोर होननानै आं खोनानो मोनदों आरो बिनानावखौ नायोबा खमसे खम 20 बोसोरसोल' जादों दा बेयाव रान्दि जाना थाबाय उन्दै गथ' बेनिखायनो आं खावलायनो जाबाय सरकारखौ आं नाम लाया जोंनि जेनाखि रुलिं पार्टियाव दं दा जोंनि लकेलनि आरो स्टेटनि आरो सेन्ट्रेलनि बिथांमोना एखेबारे लाइफ टाइम बे न'खरखौ नायनांगौ होननानै जोङो ह्यूमेन राइट्सखौ जों क्लेम खालामो बेनो आंनि सरकारखौ खावलायनाया So now I'm here from International Human Rights Protection Council to speak something about which took place incident a few days back. So it was very suddenly by making encounter fake, I can say fake, and killing our innocent people. So we claim to Sarpanguri under police station of Sarpanguri, and it's so sad to say, left by those victim. 16 days this baby was, and 20 years her mummy. So I urge and encourage humbly to our local government or state government or central government to take care of this little baby and wife and family till their breath, lifetime I mean. So this is what, through the human rights, I want to request to all our people as a human. We want to live peacefully. We want to live joyfully. Human is so precious one, made by God. So we are precious one. So no one can hurt by making faults. So I want to encourage even our government and CBI just to come down and inspect. And then what is the justice says, both sides can be done. So this is my humble request. At last I want to speak a little bit in Assamese. So মই অসমীয়া দিমে অলপ ক'বলৈ মই খুজি আছোঁ যে 2-3 দিনৰ আগত যেনেকৈ কোকৰাঝাৰ ডিষ্ট্ৰিক্টৰ আণ্ডাৰত পুলিচ ষ্টেচন চেৰপাংগুৰি গাঁও কি আছিলে এইটো শালগুৰি গাঁৱৰ এজন জংচাৰ মোচাহাৰী তাক মানে এনে ভুৱা কিবা এটা কাউণ্টাৰ কৰি পেলাই কিবা এটা কৰি দিছিলোঁ আমি চব জানো আমি ইয়াত তেখেতৰ ঘৰতে আছোঁ এই ছোৱালীজনে 16 দিনে আছিলে আৰু ছোৱালীৰ মা 20-19 বছৰৰ আৰু যি ল'ৰা সেইটো 23 বছৰ আছিলে এইটো মই হিউমেন ৰাইটছৰ পৰা মই ৰিকুৱেষ্ট কৰিছোঁ হাম্বলি আমাৰ চৰকাৰক লোকেল চৰকাৰ আৰু ষ্টেট চৰকাৰ আৰু চেণ্ট্ৰেল চৰকাৰ এই বেবিক আৰু মাক লাইফ টাইম ফেচিলিটি দি পেলাই ৰাখিব লাগিব দিছ ইজ আৱাৰ ক্লেইম থ্ৰু দ্য হিউমেন ৰাইটছ তো মই এইখিনি মই সামৰি মাৰিবলৈ মন আছোঁ আই এম ডক্টৰ সমনি সিমাং ইছলাৰী চেয়াৰমেন অফ হিউমেন ৰাইটছ ষ্টেট লেভেল চ' অলপ
पाছত এই মিডিয়াৰ পাছত মই প্ৰেচিডেণ্টক মই লেটাৰ লিখিবলৈ আছো আমাৰ হিউমেন ৰাইটছ থ্ৰুতে তাকে সিবিআই আহি পেলাই ইনভেস্টিগেशन কৰে आरो आं जोबनायाव बेखौनो खावलायनो सानबाय जोंनि बर'फोरखौबो जोङो फै जोङो ज' जादिनि नङाबा जोंहा एखेबारे उफाय गैला गोदोनिफ्रायनो जोंखौ मन'गासिनो दङ दाबो मन'नायनि लामायाव लांगासिनो दङ जों जाथि हिसाबै जों थांनानै थानि बेखौ आं खावलायबाय आङो दा दसे उनावनो आङो लेटार लिरगोन प्रेसिडेन्टआवहाय आंनि मुङा डक्टर समनि सिमां इस्लारि आङो स्टेट चेयारमेन हिउमेन राइट्स इन्टारनेशनेल थेंक इउ सो माच गोजोन्थों